back to my channel. So जों दा दुर्गा फुजा नायनो थांदों ओमफ्राय दानिया आङो माखोनै थबाय दं ओमफ्राय जानानिया माने आंखो थांगोन होननानै एकदम गाबफ्राबाय दं ओमफ्राय नैयाव इसे बेगफोर लाखाबाय इसे दै नानिनि सुइटारफोर लाबाय ओमफ्राय दा बया थांनो एसेथे बया लुगैखादोंमोन आरो ओमफ्राय दा जानानिया जि आराम देलायबायनाय आं नोंसोरनो खिथिनो नै ini hello hello nei malah sesuatu bakal ada nei yang bukan ada deh nei sohong kau transipan kan ini sudah kalian nani ya segu pun kan barat hari ini sasina kosta yang kecil kan pun di bawah kan ओमफ्राय दा भिडिअखौ आङो स्टार्ट खालामसै दुर्गा फुजा नायनो बया एक्साइटेड जाखादों ओमफ्राय दिनै मोनथारबाय सानसे गाबदोंमोन आरो आङो ओमफ्राय माया होनदोंमोन ना लोगोबो गैया मोनासै नालाय बेनिखायनो थाङा होनदोंमोन बेनिखायनो खेबसे खेबनै गाबदों आरो आङो थांथारनांगौ होननानै बोसोरसेयाव खेबसेल' फैयो होनना गाबलायदों आरो नै ओमफ्राय जानानिया गैयासो नै दरखौ मोखां थानानै एखेबारे मोसाबायसो दं आइदि आखाया सान्दों दा भिडिअखौ स्टार्ट खालामसै नोंसोर नायलांबाय थादो फुजाखौ बोरै जायो थुदो बायदिबा स्टार्ट खालामसै भिडिअखौ नायलांबाय थादो दानियाबा लांसै आरो फैयाबो बिमाखौ लिंहरबायदों आरो मालायनाय दे मा फैदों माबा थांनो लुगैजोब्बाय थांना दा हर जाहैबाय ओमफ्राय फैनो फैलाय थुदो बायदिबा थांसै जोङो ओंखारलांबाय आबाया न'आवनो थागोननो टाटा होनसै दे आबाय टाटा हा लाबाय नै दा आङो ओंखारबोबाय आरो नै मानसिफोरा बोखारबोलाय नै जोंनि लामाया दाख्लैसो अखानायाव जि माने हाबथार जादोंमोन आरो आंखौ जि मोनखादों नै फैदाहाय मा जा लुगैजोब्बाय थांनो गाइस नोंसोरो नायदो नोंसोरो भिडिअखौ इन्टारेस्ट मोनदोंबा जोबजासे नायलांबानो थाबाय जों दा थांसै आरो पिरपिलाया नेबाय दं ओंखारबोलाबोसोलाय माथो मा जाखोबा र' नायनि आं नोंसोरो दा जोङो ओंखारनोसै आरो न'निफ्राय ओंखारलांबाय जोङो मिनिलायदो बबे मोनसेयाब्रा मोननै दंसो इयावलाय जोङो गासिबो मोनफैबाय बया दावरावखा आरो थुदि बायदिया थांबाय इसे स्रां आरो उनाव हर जासिगोन जि मोनास्रां गेटआ एसे गोजान दंबावो आरो दा जोङो ससेनिफ्रायनो थाबायबाय दं आरो जि फिल्म माखा हा नै जानानिया मल' मल'नो होमबा जोङो थांबाय दं दा जोङो गेटआव मोनफैबाय आरो बेयो मेन गेट आरो ओमफ्राय जोङो बिजों हाबलांसै ओमफ्राय बैयो मन्दिर आरो दा बारा मानसि जाथ'वाखै एसे मोनायाखै नालाय गासिबो मोनाफोराव फैयो नालाय बेनोथ' बारा माने मानसि गैया आरो मोजाङानो बारा भिर गैया भिर थाबा एसे खस्थ' जायो नै मन्दिरा जा गिदिर बानायखायदो नै वाव फैनो लुगैसोगारदोंमोन ओमफ्राय दा मोनफैथारबाय ओमफ्राय दा नै आङो दायो मन्दिराव दा खुलुमनो जोङो थांबाय दं आरो नैयाव आङो खुलुमथांसै नै जानानै जि आरामै दङ फुजायाव थांनानै ओमफ्राय आङो बेयाव फैसा नागिरदों आरो नै आनैया ओमफ्राय नै जोङो दा मन्दिर सिङाव हाबलांगोन नै जानानै ओमफ्राय दा फैसा नागिरबाय दं आरो
मन्दिरा जा गेदेर जाखादों एकदम गोजौ गाहाय नै दा ओरैनो नै इसे मानसि जालांबाय थाबाय आरो इसे माने मोनाहां जाबाय नालाय इसे मानसि जालांबाय ओमफ्राय दा जोङो नैयाव माने आङो दा मन्दिराव खुलुमना फैनानै नैयाव जोङो दा सेन्देल गानबाय दं आरो नै जानानिया जा किउट नायखाबाय दं जुथा गानबाय दं आरो माबा ओमफ्राय बेयाव जोङो ना नैयाव फट' थिखांजाबाय दं नै मानसिफोरा जि आराम फट' थिखांजाबाय दं जा मोजां एकदम भिउ आरोना नै एकदम बैखौ मा दैयावसो दुगैनो लुबैजोब्बाय दे गाइस ओमफ्राय नै जा फट' थिखांजाबाय नैयाव भिरथार आरो नै जायगायानो मोनलाया माबानि थाखायनो थांलाय फैलाय नै बेफोरावनो एसे पस्ट होबाय आरो माबा आइ लाभ इउ पइ लिरनाय दं बेफोराव नै ओमफ्राय खाथियाव एसे बिफांजों लाइट दं ओमफ्राय नैयाव जा जोङो इसे माने आवगायलांबाय आरो बे जायगानिफ्राय इसे गोजान मन्दिरखौ गालांथ'नोसै दा बेलेगाव थांथ'नोसै आरो नैयाव दा गथ'फोरनि गेलेग्रा दं नै गारिनो दा जोङो नैयाव सोरखियाव गाखोदो नै आङो जा इन्टारेस्ट मोनखायो इयाव गाखोनो ओमफ्राय आदायानो जा गिखादों ओमफ्राय आंथ' गाखोखागोन होननानै बारा गियाखै आरो इबो बया गिसोगारदोंमोन ना आं बारा गियाखै मोजांसो मोनदों एकदम गिदिंबाय दं मोजांथारमोन आरो आंनिया ओमफ्राय दा जोङो ओंखारबाय बेनियाव जोङो मा होनगोन लटारि माने लाखिफोर जायोना जाया गैया मोनासै सारा दा जों बाथौ फुजाथिं फैबाय ओमफ्राय नैयाव बट आरियो नै सुइमिं पुल बायदि बट होनानै बारा मानसि गैया आरो बाथौ फुजायाव उनावसो बया फिल जाखागोन मा आंनिबा ओमफ्राय नैयाव आङो एर'प्लेनाव गाखोदों आरो फार्स्ट टाइम आरो एर'प्लेनाव गाखोफेरनाय ओमफ्रायनो बेथि जोङो नैयाव बया गस्ला फानदों आरो बारा फानाखै जोङो सि फानदों आरो नैयाव ओमफ्राय नै जोङो नैथि एसे बेक साइडथि मोनसे दं आरो इयाव जोङो नायदो फैदा मोसाबाय आरो सल' खोनानानैनो मोसाबाय आरो नानियानो माबायाव खेराइ मोसादोंमोन जोंहा नानिया मोसाबाय दं मानगोनां रायजो राजा नोंथांमोन जोङो दान्दिसे उनावनो जोंनि दिनैनि नैयाव आङो पर'था जादों आरो नैयाव आङो पर'था जादों आरो बेनि उनाव नैयाव जोङो आरोबाव माबा बाथौ फुजाथि फट' थिखांजाबावबाय फट' थिखांसो गारदों आरो नै मानसिफोरा जा मोजां फैखायो लटारियाव देरहानो थयो इदि बाया आरो मोनसे ओंखारबोबाय आरो नोङो जोङो दा मेथाइ बायनो थांदों आरो थोदो बायदिबा थांदों ओमफ्राय थांखानोसै आरो मेथाइ बायखानानै
थांखानोसै आरो उनाव थुनो होमबा जों दा ओंखारबाय दासो फैसोगारदों ना मानसिफोरा दा जोङो न'आव थांनोसै आरो आं मैखौ बायबाय आरो नानि थाखाय ओमफ्राय नानि मोनसे बेलुनबो बायदो आरो ओमफ्राय दा जोङो फिरफिलाखौ नेनानै एसे थाबायलांबाय दं आरो